थांनाय 7 नभेम्बर खालि कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि सिङाव थानाय भातकुसि गामियाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय मोननाय रां बावजाजों गोदानै भातकुसि बर' हाथाइ न' लुफुंनायखौ दिनै बेखेवनाय जाबाय। BKWSC नि मावफुं सोद्रोमा प्रणब बर'आ हाथाइ न'खौ बेखेवना होयो। बेखेवनाय हाबाफारियाव मध्य फानदुरि गामि पन्चायतनि आफादगिरि रजनीकान्त बर', आजिरा मोननाय DIS खगेन्द्रनाथ बर', समाज सिबियारि हरिचन्द्र बर', रङिया ST वेलफेयारनि मासिगिरि नवजित बर', बर' थुनलाइ आफादनि मिरु सोद्रोमा लखिन्धर बर', कामरुप जिल्ला एबसुनि आफादगिरि पन्टेश्वर बर', कामरुप जिल्ला UBPO नि आफादगिरि गोविन्द बसुमतारी, भातकुसिनि गामि बोराइ बानिकान्त बर', गरियाकटनि गामि बोराइ लंकेश्वर देखा, 2 नं वार्डनि सोद्रोमा सोदोमश्री बर' लोगोसे रायजो राजाफोराबो नुजाथिदोंमोन।